एलै आलुखौ लोगो मोनबाय आं आलु फंबायखौहाय। डाइरेक्टल' बुंखाबाय। मा बुंबावनो गोसो आदानि चेनेलाखौथ' बयबो नुबाय थाखायो जाहैबाय। आदानावनो सोंनो सानबावदों आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय। आदानि चेनेलनि नामा मोजाङै आङो दा डिटेल्सै मोनाखै, दा आदायानो खोन्थाना होदो। मोगथाङाव मोगथां दिनै लोगो मोनलायनाय जाबाय जोङो। आंनि चेनेलनि नामा मारा प्रनय बसुमतारी लिरदों आं। प्रनय बसुमतारी। औ प्रनय बसुमतारी। ओमफ्राय दा आदाया फरेस्टआवबो मावो होनना खोनानो मोनदों। दा माबायदि सोलिदों? दा बिदिनो सोलिगासिनो दंलै फंबाय डिउटिया। डिउटिया? इन्जरनि मावो नालाय। ओमफ्राय दंफां लाइफांफोरखौथ' दानफायनो मोनखाया जोङो। मोना ओहो। मानि थाखाय दंफां लाइफां दानफायनो मोना एसे बे भिडिअनि गेजेरजों खोन्थादो नोङो। दंफां लाइफांखौ दानफायनो मोना माने जों दंफां लाइफांखौ खहा खालामजोबना दानफायजोबब्ला जोंनि बे अखाबो हानाय नङा। ओमफ्राय जिब जुनार मैदेरफोराबो न' हाबनानै न' सिफायना माइरं जागोन। संख्रि सारना होलांनांगौ न'आवहाय सोरबा मैदेर लुबैदोंब्ला। संख्रि सारजायालै फंबाय न'आ सिफायफैना अराव फैनानै। दे बेखिनिल' भिडिअ दे फंबाय दे गोजोनथोंसै दे फंबाय। गोजोनथोंसै।